नै लोगोफोर नस्थ' चन्द्रनि मालफायाव दा सारायबो बायनो हाया नालाय ब्रा गावदां गावदां जायोनो फिसाफ्रा जानांगौ थाव रिफिनसो नांगौमोन जि थाव थांसिगोन आंहा नै सिनि एसे होबाय संख्रि एसे होबाय सोर सोरहा नस्थ' चन्द्र जाखो कमेन्ट खालामनो दे जानांगौनो मैना खेलाबो होनो जागा जागा आरो जायगा जायगा नस्थ' चन्द्र ना मा चन्द्र खर' माबाथार गुदुंथार मुलि मोजाङानो जायासै बेहा
चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय लोगोफोर आं दिनैहाय फिसा रेसिपि लानानै फैदों बेनो जाहैबाय जोगोनारजों दाउजों नोंथांमोनहा नायलांबाय थादो आंनि दिनैनि फिसा संनाय जानायखौ जोगोनार ओमफ्राय जोगोनार बिलाइ बारियाव लायनाय बाबा बायनाय आरो दाउआ नै आं दा मैगंखौ सुनानै लाबाय ओमफ्राय दाउखौबो सुनानै लाखाबाय सारायखौबो जानखाबाय मैगंफ्राव फिसा होगोन ओमफ्राय नैखौ होगोन बानलुजों सामब्राम गुफुरजों देनानै लाग्रोबाय एवनायाव एसे होबाय बुस्थुआ Piano sekolah berarti bawa. Roh, apa yang sudah kena nggak? Mentar sekali. संनायाबो थावसिनथारलाबा बारा बारा है मा जायिफोरा जाखाया थावबाबो थावाबाबो नै बेदराबो लेग पिससो गावनो दैसेल'थार हांसो बिदै
दाउफोर दोनसै जाबाथाय जाबायसै जोंहा मैया सानसे जायासै दाख्लै सुक्रुबार मोनानिफ्रायनो जायासैना पुर्निमा नांनायखाय मैयाबो सानसे हरसे जायासै जोंनो जाबाय नालाय जाबाय होखासै दा मा गामो जाबाथाय जाबाय खासै जोंना लोगोफोर एकदमबारे दिनैनि रेसिपिया जास्ट बिराद सिम्पोल थेवबो देखायबाय साननै जाबायमोन जोंहा ना बेदर जायैया सुक्रुबार सानावबो जादोंमोन आरो साननै मानि सुक्रुबार मोनानिफ्राय नांदोंमोन नालाय पुर्निमाया मोनायावबो जायासै ओमफ्राय मैया सनिबारावबो सानावबो मोनायावबो जायासै ओमफ्राय दा दिनैसो जादों आरो रबिबारावसो फुङाव नोंथांमोनहा नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ आसा खालामो नोंथांमोनहा मोजां मोनगोन आं जेबो मोजां भिडिअ लाबोनो हायाब्लाबो नोंथांमोनखौ नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय मोनसिगोन दाउदैखौ लुलाना होनोसै हांसोनि दाउदै मोना हांसोनि दाउदैयाथ' एसे मोजाङै एवनांगौ आरोना अनला जोब्बाय आं दिंखियाजोंबो बिराद जानो लुबैनानै दङ भाद्र मासावथ' दिंखिया जानो हामाना जै भाद्र मास जोब्बाय बिराद जाखानोसै जों हांसोनि दाउदैखौ मोनामनाय मोननानै एसे मोजां एवनांगौ आरो दाउनिबाथ' ओरैनो माबाबानो जायो मोनबाय मोननायाथ' मोनजोब्बाय लोगोफोर दसे थानानैनो जानोसै खामानिबो गैया जानाय थानायल' माथो खालामबावनो नै मेलेया मावजिया मेलेसो होनलायलाङो बै फुख्रियाव ना मागुर दं थाइलेण्ड मागुर मालाबा देखायगोन आं नोंथांमोननो ओइनो हांसोआबो मैथा बांगालखौ दहाय लाबोखादों नामा बाय दाउदैजों मा होनोमोनलाय जोगोनार बिजौ जोगोनार बिबार रमपारासो नागिरफैदों इलाय बिसिना मोननै बहाय जाखायो 40 थाखानिमोन गोबोरखि एरबाथाय थेवल खाना जायो आं खादोंमोन ना एखमबा गोबोरखि गैया होनलायबावबाय बे
Jauh gulu-gulu ya. Ompray थायोना थाया जाखो? नोंसोरसो माबालाय नों गाबोनफोर माबा फैदो नायफैदो रायजो दखान लादों मोजां मोनदों रुमखौ मोजां मोनबा गाबोन थाफैदों सानदा थादों एखाद होलांखादोब्रा गाबोन माबादोंसोब्रा गाबोन थाफैबा मबाइल नाम्बारा होलांखादो मबाइल नाम्बारखौ दा होगोनसै र' एखादसो मास मोनसेनि लागोखायो नालाय